खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ उदालगुरियाव लकसभा बियाब दानांगौनि थाखाय गोनांथि जायोब्ला राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारगोन। बे बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। नंगौ, आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनाव आसामाव बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टिंखौ फोसावनायनि उनावनो गासै बिटिआर ओनसोलावनो उदालगुरियाव मोनसे लकसभा बियाब बिनानै गोबां आफाद आरो दोलोफोरखौ सोमावसारबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बेखौ लानानैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो उदालगुरियाव लकसभा बियाबनि थाखाय गोनांथि जायोब्ला जोंबो राजा लामा रेल लामा होबथानो थाखाय बायजोआव ओंखारबोना सोमावसारगोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बान राजाया बर'फोरनि नङा, आदिबासिफोरनिसो। बर'फोरा चाइनानिफ्राय फैनायसो। बर'फोरा आदिबासि सुबुंफोरनि जारिमिन मिथिया। जेबो मिथियागारा बाथ्रा बुंबाय थानो नाङा, नङाब्ला चाइनासिम थिनहरफिननाय जागोन। नंगौ, दायो समाजारि बिजोंफोराव सासे आदिबासि सुबुंनि बेफोर बुंनाय रावा जोबोद गोख्रैयै गोसारबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो बे आदिबासि सुबुङा बर' हारिनि सायाव जोबोद गाज्रि सोंखारिबाय थानायखौबो मिथिनो मोनदों, जेराव बिथाङा बर'फोरखौ चाइना हादोरनिफ्राय फैनायसो होनना बुंथिदों। लोगोसे बिथाङा बर' हारिनि सुबुंफोरखौ बेनि थागिबि नङा होननायजों लोगोसे गासै बर' हारिखौनो असनमान खालामनायखौ नुनो मोननाय जादों बे भाइराल भिडिअनि गेजेरजों। थारैनो बर'फोरा बेनि हेंथायै मा राहा लागोन समासो मिथिगोन। बियाब दाफामनायनि ड्राफ्टिं बानायनायाव इउपिपिएलनि मानसिफ्रानो लोब्बा दंजोबो। बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। थारैनो दायो जोंनि बिटिआर ओनसोलाव बियाब दाफामनायखौ लानानै गोबां आफाद आरो दोलोफोरखौनो सोमावसारबाय थानायखौ नुनो मोनदों, जेराव राजखान्थि आरो राजखान्थि नङै आरो माहारियारि आफाद बयखौबो सोमावसारबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। नंगौ, बेखौ लानानैनो मैया बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंदोंदि इउपिपिएलआनो बियाब दाफामनायजों सोमोन्दो दंजोबो। बेनिखायनो बिसोरो ड्राफ्टिं ओंखारनायाव अफिस बेदर जादों, जौ लोंदों, बमा गावदों। नाथाय दायो हाग्रामा महिलारिया उदालगुरियाव लकसभा बियाब बिनायखौ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सासेबो देरहानाय नङा साननानै बिसोरबो ड्रामा खालामफ्लादों। मख'जाथावदि बेबायदि बाथ्रा बुंनानै बिथां प्रहलाद ब्रह्मआ इउपिपिएल दोलोखौ सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो प्रहलाद ब्रह्म बिथाङा इउपिपिएल दोलोखौ थांखिनानै जुदि हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनो हायोब्ला बिथांमोनहाबो इउपिपिएलनि दैदेनगिरि एबा आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि मुसुखाखौबो सावनो हानांगौमोन। मानोना इउजि ब्रह्मआ मोनफ्रोमबो आफादनि बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांनानै सोमावसारनायखौ ड्रामा होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो इउपिपिएल दोलोआबो इउजि ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ सावनो हानांगौमोन होनना गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावो बिथाङा। गासैबो एसटि नङै मानसिफोरानो बिपिएफ दोलोखौ नागारनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल दोलोनि सासे मावथि बिथाङा। नंगौ, आथिखालाव आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै दोलो आफादफोरानो सोमावसारबाय थादों। थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बिसायख'थि बियाब दाफामनायखौ लानानै आथिखालाव धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बेखौनो नोजोर बोनानै मैया इउपिपिएलनि बे सासे दैदेनगिरिया
BPF दोलोआ बिटिसिआव 15टा मासियाव 15टाखौनो ST रिजार्भसो बिदों। मानोना बिसोरो ST नङै मानसिफोरनि जेबो मावा, ओंखायनो गासैखौबो ST दाबि खालामदों। ओंखायनो गासैबो ST नङै मानसिफोरानो BPF दोलोखौ नागारजोबनांगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगांजों खावलायनानै होबावो। गुबुनाव बानायनो हायोब्ला जोंनियावबो बानायनो नांगौ बाथ्राखौ बुंदों आथिखालनि BTRनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। नंगौ, आथिखालाव थांनाय 20 जुनाव बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनायनि ड्राफ्टिंखौ फोसावनायनिफ्रायनो गोबां राजखान्थि आरो राजखान्थि नङै आफादफोराबो गोबां धर्ना आरो सोमावसारनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे ड्राफ्टिंआव BTRआव 12टा MLA बियाबनिफ्राय बारायनानै 15टा बानायदों आरो क'क्राझार लकसभा बियाबखौ सिगांनि बायदिनो लाखिदों। फारसेथिं उदालगुरियाव मोनसे लकसभा बियाब मोननो हास्थायदोंमोनब्लाबो नाथाय बेखौ मोननाय जायाखै। अदेबानि उदालगुरि आरो बाक्सानि मोनबा MLA सेगमेन्टखौ लानानै दरं बियाबसो दानाय जाबाय। जायखौ लानानैनो दायो गोबां सोमावसारनाय हाबाफारिया राजखान्थि आरो राजखान्थि नङै दोलो आफादफोरा लाबाय थानायखौबो नुनो मोनदों। मख'जाथावदि बेखौ लानानैनो मोनसेया मोनसे आफादफोरखौ दाय जाबसिनलायबाय थानायखौबो नुनो मोनदों। फारसेथिं दायो BTR सरकाराव थानाय UPPL दोलोआबो उदालगुरि बियाब जानांगौ होननानै दाबि दैखांनायखौबो नुनो मोनदों। नंगौ, थारैनो मैया भेरगाव UPPLनि बानजायनायाव भेरगावआव मोनसे सावरायज्लायनाय जायो जेराव BTRनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि BTR ओनसोलाव थानाय MLA सेगमेन्टखौ लानानै उदालगुरियाव मोनसे लकसभा बियाब दानांगौ। जुदि गुबुनाव दानो हायोब्ला जोंनियावबो दानो हानांगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगांजों बुंथिना होयो। मख'जाथावदि मैयानि बे सावरायनाय हाबाफारियाव BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, MCLA माधव सेत्री बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोनदोंमोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला नोंथाङा जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौबो थुनानै लायो होनना गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।